गफुर सनापुर गोजौ फरायसालियाव गावनि रैखाथिनि थाखाय फरायसुलिफोरनो फोरोंथाय होदों। हादरनाङै आइजो माहारिनि सायाव अनागारि आखु बाहायनाया बांबोनो हमनायखौ नुनो मोनबोदों। बेबायदि जाथायनिफ्राय बारग'नो थाखाय माखासे आइजोफोरा गाव रैखाथिनि फोरोंथाय लाबोनायखौबो नुनो मोनदों। बेबायदिनो आइजोफोरखौ गाव रैखाथि होनो हानायनि नोजोरजों गफुरनि सिङाव थानाय सनापुर गोजौ फरायसालियाव फरायसुलिफोरनो गाव रैखाथिनि फोरोंथाय होनाय हाबाफारि लादों। फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि राकेश उजिरनि दैदेननायाव सेल्फ डिफेन्स फोरोंथाय होनाय जादों। हिन्जाव माहारिया जाहाथे हारसिं हाला थांनाय समाव गुबुन सुथुरनि सायाव गोख्रों राहा लानो एबा गावखौ रैखाथि खालामनो हायो। मुङा मुस्रात मारा आंनि गामिया जाबाय कुक्रेगार बस्ति ओमफ्राय आङो ट्रेनिंखौ माबा लादोंमोन गफुराव गफुर निजामुद्दिन सारनाव लादोंमोन ओमफ्राय ब्लेक बेल्टखौ गुवाहाटि माबायाव लायदों आरो गुवाहाटि डिस्ट्रिक्टआव ओमफ्राय आं दा बेयाव फोरोंनो मोनदों सरकारि स्कुलफ्राव दा बिदिनो आं बोसोरथाम जाबाय फोरोंनाया थांनाय बोसोरावबो आं माबायाव फोरोंदोंमोन हाई सेकेन्डारिबो गिबि हाई सेकेन्डारि बेयाव फोरोंनो मोनदों देग्लाय आंना बेयाव गोलैदों आरो दा आं फोरोंगासिनो दं। ओरैनो दासिम मा मा बाहागोखौ फोरोंनाय जाखो? दायो बांसिन जोनाय सौनाय ओमफ्राय बे ब्लक बेफोरखौ फोरोंनाय जादों। दायो बारा गोबावबो जाखायाखै फोरोंनाया 15 दिनसो जादों आरो दा फोरोंनाया। ओरैनो सप्तायाव खेबबेसे फोरोंनाय जायो? सप्तायाव खेबथाम फोरोंनाय जायो। दानि जौगाफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि सिगाङाव मा फोरमायनो सानो सारा? जोंनि सिगाङाव दा बे सेल्फ डिफेन्सआनो जाहैबाय नोंनि गावनि थाखाय फिजिकेलनि थाखायबो मोजां ओमफ्राय गावनि माबा सेफनि थाखायबो मोजां ओमफ्राय आरो नोङो सेल्फ डिफेन्सखौ गेलेयोबा नोङो जौगानायाव मदद होयो। बांसिनानो दायो साख्रि मोननायावबो माने गोरलै जायो सेल्फ डिफेन्सखौ माने सोलोंना लायोबा बेखायनो जों माने दायो हानाय माने सोलोंना लानाया मोजां गाव गावनि थाखाय माने भबिष्यत गावनि थाखायनो बहुद मदद जायो आरो बेयो। इयुनाव दायो जाय बिनानावमोनहा सोलोंदों बिनानावमोनखौ स्टेट लेभेल बा डिस्ट्रिक्ट लेभेल सेन्ट्रेल लेभेलाव लांनायनि माबाफोर थांखि दं नामा? थांखिया बिदिनो बिसोरो जुदि गोसो होयोबा बिसोर निस्सय मोनहैगोन बे सोलोंनायनि सायावसो। जोंथ' माने हानाय माने जों गोसो होयो फोरोंनायाव जा बिसोरो जुदि गोसो होयोबा निस्सय बे स्टेट लेभेला बे इन्टारनेसनेलावबो थांनो हागोन जेबो गिदिर खोथा नङा बेयो गावनि माने इन्टारेस्टनि सायावसो जाय मानसिया इन्टारेस्ट होनानै गेलेगोन बे निस्सय हायो आरो बियो इन्टारनेसनेलबो गेलेनो हागोन। बेनि थांखियाथ' मेनलि दानि मुगायाव सुबुं सानखो बारायनाय लोगो लोगो आरो हिन्जावसाफ्राबो दा गोबां आवगायबोगासिनो दं आरो बाहेरायाव बिसोरबो खामानि मावनो गोनां जादों आरो दिनैनि आबहावायाव हिन्जावसाफोरनि सायाव हारसिं हाला बेरायहैबा गोबां बिसोरनि सायाव आक्रमन खालामनाय बेफोरबो जाथायफोरखौ जों खोनाबाय थादों निउसफ्राव। जियानो जाथों मानो सरकारा मोनसे हिन्जावसाफोरनि गाव गावनि सेल्फ डिफेन्सनि मोनसे ट्रेनिं होहोदों दा बिनिनो मोनसे हाबाफारि बियो दिनै जाहाथे सासे हिन्जावसाखौ गुबुन सोरबा सुथुरफ्रा बा गुबुन मानसिया जानला मोनला जाहाथे आक्रमन खालामनो हाया बिसोरखौ जाहाथे बिसोरो गावखौ रैखाथि खालामनानै बासायबोनो हायो गाज्रि जाहाथे बिसोरनि सायाव गाज्रि नोजोर लानो हायै गाज्रि थांखिजों बिसोरखौ गाग्लोबनो हायैनि थाखाय जों मोनसे सेल्फ डिफेन्स होदों आरो बे जोंनि सरकारि फरायसालिफ्राव बेफोरबायदि बेब'स्थाखौ हरदों सरकारनिफ्राय। ओरैनो साबेसे दं? दाथ' जों माने 6 to 9 जेसेबां हिन्जावसाफोर दं बिसोरखौ होजोबनांगौ दा बेयाव माखासेफ्रा उसुबिदा जाना सफैयाखै आरो जेखिनि फैदों जों बेखौ होगासिनो दं आरो। ओरैनो माब्लानिफ्राय सोलिखो बेयो? ओरैनो जोंथ' दिनैसिम माने 15 दिन जाबाय आरो। बेसे गोबावसिम आरो 15 दिन माने 1 मासखौ जों लाग्रोदों माने बारायलांबाय थागोन आरो। दा बेखौ बेथ' बाथ्राया सैथोआनो बिटिआरनि बाहेरायाव दा बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थैलांनो हमगासिनो दं मेनलि माखासे जोंहा फोरोंगिरिफोरनि अभाब जादों आरो इनफ्रास्ट्राकचार अर्थात स्कुलनि बिल्डिं टयलेट बाथरुम बा बिदिनो दै लोंनो दंखल जिखुनु सुबिदा नांगौ स्कुलाव बे सुबिदाफोरखौ सरकारनिफ्राय मोननाय जायाखै गोबां फरायसालिनि बिल्डिंफ्रा बायराब जिराब जानानै दं आरो फोरोंगिरिनि अभाब जानानै दं जायनि जाउनाव बर' बिजोंनि फरायसालिफ्रा लासै लासै थैलांनो हमदों आरो बेखायनो सरकारा जाहाथे साफिसियेन्ट फोरोंगिरि थिसनना हरो आरो स्कुल बिल्डिंफोरखौ मोजाङै फोसाबहरो बेनि थाखाय जोंनिफ्राय खावलायनाय थायो आरो।
आरो दायो मोनसे खोथाखौ बांसिन खोनानो मोनबाय दं जे माने जोंनि बर' फिसानि बिमा जेखि गारजेन बिथांमोनहानो बर' बिजोंजों फोरोंनो गोसो जाया होननानै आरो माने दायो स्टेन्डार्डखौ लुगैदों होननानै बुंदों बिनि सायाव मा बुंनो सानो? बेथ' नंगौ नंनाया जागासिनो दङ बे दा बिनि थाखायनो जों जितु कुवालिटि इडुकेसन जोंनि गभर्नमेन्ट फरायसालिफ्राव कुवालिटि इडुकेसनखौ जों होनो नाजानांगोन साफ्रोमबो फोरोंगिरिया गोसो होनांगोन आरो गार्जेनाबो कनसियास जानांगोन दा प्राइभेट स्कुलाव हरनायनि मुल खारना जाबाय प्राइभेट स्कुलाव हरग्रा गार्जेनफ्रा कनसियास आरो बिसोरो कुवालिटि इडुकेसनखौ नागिरो आरो गावनि फिसाफोरखौ बयबो गोरों जाजानो लुबैयो जायनि जाउनाव गभर्नमेन्ट स्कुलाव कुवालिटि इडुकेसन मोननाय नङा मोनसे साननाय दङ आरो दासिमबो बिनि जाउनाव प्राइभेट स्कुलफ्राव हरो आरो गार्जेनफ्रा कनसियास खिन्थु गभर्नमेन्ट स्कुलाव फरायहोनाय गार्जेनफ्राबो जुदि कनसियास जायोब्ला प्राइभेटाव जेरै खरसा खालामो टिउसन होनाय ड्रेस गानहोनाय सानफ्रामबो बिदिनो लांलाय लाबोलाय खालामनाय बेबायदि मेथडखौ जुदि गभर्नमेन्ट स्कुलावबो बेबायदि नोजोरजों बेबायदि इन्टारेस्ट लानानै गभर्नमेन्ट स्कुलाव फोरोंग्रा गार्जेनफ्राबो जुदि बेबायदि इन्टारेस्ट लानानै गथ'फोरनि सायाव नोजोर होयोबा आरो बिदि कनसियास माबाया थायोब्ला निस्सय गभर्नमेन्ट स्कुलावबो कुवालिटि इडुकेसनखौ मोना नङा मोनगोन आरो खिन्थु जोंहा रं धारना जादों आरो दा रं धारनाखौ जों होखारनो नाजागासिनो दं फोरोंगिरिफ्रा आरो मेनलि थोजासे फोरोंगिरि हरब्लानो जों बे खामानिखौ मावनो हायो आरो गार्जेनफ्रा कनसियास जाबानो प्राइभेट स्कुलनि गार्जेना जेरै कनसियास गभर्नमेन्ट स्कुलनि फरायसाफोरनि गार्जेनफ्राबो बेबायदि कनसियास जाबानो बे एखे कुवालिटि इडुकेसनखौ मोनगोन आरो मोजां जागोन आरो नरेन्द्र मदियाथ' दा जों हिन्जावसा फोरोंनाय खोथा आं बेखौ बुंनोसै जिथुनिखि मोनसे नारा लागायगासिनो दं स्ल'गान जे बेटि पढ़ाओ बेटि बचाओ 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 99548 52542 94357 59226 आरो 60018 99387 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।